दिनै मोनसे बाथ्राया थोंजों बाथ्रा जे माहारिनि खामानि मावनो थांखि लानानै माहारियारि आफादनि बिबानगिरि जाफैबायब्ला माहारिनि मावनो गोनां खामानिफोरखौ स्ट्रंलि गोख्रोङै अरायसम नोजोर लाखिनानै खामानि मावलांनायाव मुखुब जानानै थायोब्ला मोजां जागोन। दिनै माहारिनि मावनो गोनां खामानिफोरखौ बबेबा आन्दोआव गारसोना दोननानै सोरबा पलिटिकेल लिडारनि खिबु उन बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि खिबु उन आन्दोयै जोंनि माहारियारि आफादनि पावारखौ इउजलेस खालामहैनो थाखाय बा खालामनो नाजानाय जायफोर माहारियारि आफादनि बिबानगिरिफोर दङ, नोंसोरखौ सोर राइट्स होदों, सोर अथरिटि होदों? बे जोंनि माहारियारि आफादा जोंनि बुहुमनि गासै बर' फिसाफोरजों माहारिनि गांनाय उखैनाय प्रब्लेम इसुफोरखौ जेब्लायबो नोजोर लाखिनानै समाधान सल्भ खालामलांनो थाखायसो माहारि आफादखौ दानानै होनाय जादों बा दाजानाय जादों। बे बाथ्राखौ गोसोआव लाखिनांगोन साफ्रोमबो माहारियारि आफादनि बिबानगिरिफ्रा। बेखिनि बाथ्राखौ आरो आं गुरैयै खावलायहरो। रावनिबो बिमा बिफानि सम्पति नङा होननानै आं सिदा बुंखादों। बेखायनो सोरबा बिबानगिरिया A to Z गावबा गावनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पतिफोर बायदि जुदि बाहायनो सानदोंबा, बाहायलांनो जुदि नाजादोंब्ला गोजानाव थाखायोब्ला मोजां जागोन। खुलुमबाय। नोथा मनहा माबोरेदा नोथा मनहा गोजोनबायना। दिनैनि बे समाव मानगोनां प्रमद बर' बिथांखौ गोबां सुबुंफोरानो थगायसुला लिडार होननानै बुंनायखौ जों खोनानो मोनो। आरो मानि थाखाय बिथांखौ थगायसुला होननांगौ बायथ' जाखो बै जोंनि हारिनि माखासे सुबुंफोरा? जाय समाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामदोंमोन, हाजार मानसि, रोजा मानसि बुहुमनि बर' फिसाफ्रा बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय राजा लामा गाथेयोमोन, रेल लामा गाथेयोमोन। बै गेदारिं सुबुं गौमानि गेजेराव मानगोनां प्रमद बर' बिथाङा आं CM जाया, EM जाया, CM EM जानो थाखाय सोमावसाराखै। बेफोरबायदि माखासे खोथाफोरखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव होबोदोंमोन। नाथाय बिनि गोथां सावगारिया दिनै जों मा नुनो मोनखो? सासे CM जायि, EM जायि होननाय मानसिया दिनै CMनि चेयाराव जिरायनानै दंफैयो, नङा होमबा? आरो बिथां प्रमद बर'आनो थांनाय BTR एकर्डनि उनावहाय CM जाखांनायनि उनावहाय 2 बोसोरनि गेजेराव जोंनि बड'लेण्ड BTCखौ, क'क्राझारखौ सुइजारलेण्ड बानायनायनि माखासे बाथ्रा, BTR एकर्डनि दफाफोरा आखरे जुदि मावफुंजायाब्ला सोरबा आसामनि केबिनेट मन्थ्रिनि न'नि लांगोनायाव थांनानै सुइसाइड जाहैनायनि माखासे बाथ्रा। दा बैफोर माखासे बाथ्राफोरखौ जों रुजुनानै बा मोनदांनानै खोनासंनानै जेरैबायदि बुंदों ओरैबायदि दिनै नुयैखाय दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांखौ थगायसुला होननानै जोङो बुंनांगौ जानानै फैदों आरो सासे थगायसुला लिडार महरै जोङो फोरमान मोननाय जादों। जेरावनोखि बिथाङा मुभमेन्ट समनिफ्राय आरो नै गावनि बे पलिटिकेल लिडारशिपनि समावबो जों रायजो राजाखौ थगायनाय माखासे बाथ्राफोरखौ जों खोनानो मोनदों। जोबोद दुखुनि बाथ्रा। दिनै BTR एकर्डखौ एबसु NDB आफादनि मोनब्रै फेक्सन आरो UBPO इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसन बे आफादजों लानानै दिनै थांनाय 2020-27 जानुवारि BTR एकर्डखौ खालामनानै लानानै फैयो। दिनै BTR एकर्डनि बाथ्रा ए कमप्रेहेन्सिभ एन्ड फाइनाल सलुसन। फाइनाल सलुसन रायजो राजा नोंथांमोन गासैबो बिथिंखौ लानानै, गासैबो बिथिंखौ नोजोर लाखिनानै मोनसे फाइनाल सलुसन होनायनि माखासे बाथ्राखौ जोङो मोनदांथिनाय जादों, मेनसन खालामना दोननायखौ। बे BTR एकर्डनि गेजेरजों जों मोनसे बाथ्राखौ मेनसन खालामनाय नुनो मोनो बा जों मिथिनानै मोननाय जायो, टु एन्ड डिकेड्स अल बड' क्राइसिस। जोंनि बर' हारिनि गासैबो गांनाय उखैनाय प्रब्लेम इसु जेसेबांखिनि जेंना जेथोफोर दङ, बैफोर जेंना जेथोफोरखौ लानानै बा क्राइसिस जेसेबांखिनि दङ जोंनि हारिनि, बैफोर क्राइसिसफोरखौ लानानै थांनाय BTR पिस एकर्डखौ बानायनाय जादोंमोन। दा गुबै बाथ्रायाव फैनोसै आं रायजो राजा नोंथांमोन। पिस एन्ड स्टेबिलिटिनि माखासे बाथ्राफोरखौ जोङो नोजोर बोनानै थांनाय BTR एकर्डजों रिलेटेड खालामनानै बाथ्रा बुंनो थाङोब्ला दिनैयो पिस एकर्डखौ मानि थाखाय खालामनाय जायो आरो जायखौ लानानै दिनै पिस एकर्डखौ खालामनाय जायो बैसोरनि माखासे गांनाय उखैनाय जेसेबांखिनि प्रब्लेम इसुफोर दङ, एभ्रिथिं प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनायनि लामायाव लाबोनो थाखाय, सल्भ खालामना होनो थाखाय बैसोरजों मोनसे पिस एकर्ड एग्रिमेन्ट खालामनाय जायो। नाथाय थांनाय BTR एकर्डनि माखासे बाथ्राफोरखौ जों दिनैनि बे स्टेजाव
बुंनो थाङोब्ला स्पेशली एनडिबि ब्रादार्सफोरनि प्रब्लेम इस्युफोरखौ सल्भ खालामना होनो थाखाय थांनाय बिटिआर पिस एकर्डखौ खालामनाय जादोंमोन। दा नोंथांमोनानो मोजां मिथिगौ जे बिटिआर एकर्डनि उनावहाय एनडिबि ब्रादार्सफोरनि माखासे प्रब्लेम इस्युफोरखौ जों सानफ्रोमबो ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो नुनो मोनखायो। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? स्पेशली नोंथांमोननि सेराव दिनै बिटिआर एकर्डनि एमअएस मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्ट क्लज 8.4 आव बुंनाय जादों जे जायफोर बर' फिसाफोरा सेपारेट स्टेट मुभमेन्टनि थाखाय बा समाव मुंख्लं जालांनांदोंमोन, गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ जोंनि हारिनि थाखाय बे मुभमेन्टनि थाखाय बावसोमलांदोंमोन, बैसोर मुंख्लं जालांनाय बर' फिसाफोरनो 5 लाख रां खरै होनांगौनि बा होनांथारगौनि माखासे बाथ्राफोरखौ बेवहाय आर्जेन्ट बेसिसाव लिरनानै लाना फैनाय जादों। नाथाय मोनसे बयनिख्रुइबो लासिंसिं बाथ्राया जाहैबाय मा, मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय गभर्नमेन्टनि समाव जायफोर मुंख्लं नखरफोरा बे 5 लाख रांखौ मोननांगौमोन, दिनै खावसे मुंख्लं नखरफोराल' दिनै मोनजोबनो हाबाय, खावसेया दिनै मोनफुंजोबनो हायाखै। जायफोर मुंख्लं जालांनाय बैसोरनि नखरनि बिमा बिफा बिसि फिसा गथ' गथायफोरा गावसोरनि मुंख्लं जालांनाय बै बिदा फंबाय बिब' बिनानावनि थाखाय मोननांगौ रांखौ मोनैनि जाहोनाव दिनै ससियेल मिडिया प्लेटफर्मनि हेफाजाब लानानै मेडियानि सिगाङाव दुखुनि बाथ्राखौ फोरमायनायखौबो जों नुनो मोन्दों। दा बैफोर माखासे बाथ्राखौ दिनैनि बे गभर्नमेन्टआ अर्थात मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय गभर्नमेन्टआ नुनानैबो नुयै बायदि मानो जानानै दङ, खोनानानैबो खोनायै बायदि मानो जानानै दङ? बिथांमोनाव लाजिनाय दंना गैया? बिथांमोनाव साननाय दंना गैया? जायफोर रांफोरा स्पेशली बैसोरनि थाखाय अलरेडि फैखांनायखौबो जों एसे एला मिथियो, नाथाय मानि थाखाय खावसेया मोनफुंजोबखो, मानि थाखाय खावसेया दिनै आद्रा जानानै थाखो, बेयो जोबोद साननो गोनां बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन। आरोबाव मोनसे मस्ट इम्परटेन्ट बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन, जे बिटिआर एकर्डनि दफायाव एज पार क्लज 9.2 आव रोखा रोखा लिरनानै दोननायखौ जों नुनो मोनो जे जेसेबांखिनि एनडिबि फेक्सननि एक्स एनडिबि केडार्सफोर दङ, बैफोर केडार्सफोरा मोननांगौ जेसेबांखिनि मोनथायफोर रिहेबिलिटेसन बैफोरखौ आर्जेन्ट बेसिसाव माने मोनजोबथारनांगौ आरो बे खामानिखौ स्टेट गभर्नमेन्टआ आर्जेन्ट बेसिसाव मावनानै होथारनांगौ। दिनै एनडिबि ब्रादार्सफोरा गावसोरनि मोननांगौ जा मोनथायफोर रिहेबिलिटेसन दिनै खावसेया मोनफुंजोबनो हाबाय, दिनै खावसेया आद्रा थाबाय। दा बैफोर पलिटिकेलि षड़यन्त्रआ मा? दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि सिएमनि सिआर पावाराव जिरायनानै दङ। दा बैफोर माखासे खामानिफोरखौ दिनै बिटिआर एकर्डआ 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दङ, नाथाय अब्लाबो जाय एनडिबि ब्रादार्सफोरखौ लानानै बे बिटिआर पिस एकर्डखौ खालामनानै लाना फैनाय जादोंमोन, दिनै बै एनडिबि ब्रादार्सफोरनि दिनै खावसेयानो गावसोरनि मोननांगौ मोनथायखौ मोनाब्ला, दिनै मुंख्लं जालांनाय फेमिलिया गावसोरनि मोननांगौ मोनथायखौबो जुदि मोनफुंजोबाखैब्ला, अब्ला बेसे साननो गोनां बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन। बे बिटिआर एकर्डनिनो एमअएस क्लज 9.4 आव मोनसे बाथ्राखौ जोङो मेनसन खालामना दोननायखौ नुनो मोनो बा मिथियो जे नन हाइनेस आरो हाइनेस जेसेबांखिनि गेदेर गेदेर केसानो जायाथों मानो, बैफोर केसफोरा बे थांनाय बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजोंनो माने उइथड्रल जाजोबनांगौनि बाथ्राखौ माने मेनसन खालामना दोननायखौ जों नुनो मोन्दों। दा थारैनो बैफोर इम्परटेन्ट माखासे दफाफोरजों लिरनानै लाबोजानाय बाथ्राफोरा माबे समाव दिनै जाफुंसार जागोन बेखौ इसोरासो मिथिसिगौ। आरो जोंनि बिटिआर एकर्डनि गेजेरजों लाबोनाय जायफोर दफाफोर, बैफोर बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ लानानै जोंनि बिटिसि पलिटिक्सआव पलिटिकेलि इस्यु खालामनानै जों रायजो राजाफोरखौ थगायनानै जे बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ, बिटिआर एकर्डनि दफाफोरा दिनै थाबैनो मावफुंजासिगोन, बेफोरबायदि माखासे पलिटिकेलि डायलग मारिबाय थानाय जोङो जोंनि हारिनिनो बै साफा सानै लिडारफोरखौ जों नुनो मोनगासिनो दङ। दिनै जाय एकर्डनि गेजेरजों जायफोर दफाफोरखौ लानानै फैनाय जादों, बैफोर दफाफोरखौ मावफुंनायाव दिनै बिजि जानानै था आरो बैफोर दफाफोरखौ जोङो दिनै नङा गाबोन नङा जों सानसे मावफुंनानै लाखाथारनांगोन। दा फार्स्ट अफ अल दा बैफोर दफाफोरखौ लानानै जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरखौ आरोबाव पलिटिकेल डायलग मारिनानै जाम्बा जाम्बि खालामनानै गावबा गावनि पलिटिकेल पार्टिखौ गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ गोख्रों खालामलांनो सानदों नामा नोंसोरलाय? बेफोरबायदि आरोबाव जों रायजो राजाफोरखौ थगायनो दा नाजाबाव, मिथिबाय? मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना दिनैनिफ्राय मिथिना लानाया मोजां, सोरबा जोंनि हारिनि लिडारखौ बा पलिटिकेल लिडारखौ सोरबा गुबुन हारिनि सुबुंफ्रा बा लिडारफ्रा सापर्ट खालामोब्ला बा अनोब्ला थुलुंगा होबाय थायोब्ला एखेबारे क्लियार बाथ्राखा, बे जोंनि हारिनि बै लिडारफोरा जायफोर लिडारफोरानोखि गुबुन हारिजों अनजाबाय दङ, थुलुंगा होजाबाय दङ, बैफोर लिडारफोरा बै गुबुन हारिनि आफाखि सोला सोला गावबा गावनि पलिटिकेल केरियाराव गावबा गावनि लाइफआव बिसोरो
आन्दोयै जोंनि बर' हारिनि बर' रायजो राजाफोरनि बेसेनखौ फानखुमानानै बेसेनखौ सावग्लिगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन साननानै नाय आरो बैफोरबायदि लिडारखौसो गुबुन हारिफ्रा अनसायो बोजबना लायो आरो जाय लिडारा जोंनि हारिनि जाय लिडारा हारिनि सार्थबादिखौ लानानै हारिनि गांनाय उखैनायखौ लानानै स्टेन्ड खालामलांबाय थायो बे लिडारा जोबथेसालियाव थानांगोन नङाब्ला बोरैबा पलिटिकेल खायदायै बेखौ फोथैगोन नङाब्ला बेखौ सानफ्रोमबो पलिटिकेलि टर्चार खालामनो नाजाबाय थागोन नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन सिदा बाथ्रा खिन्थु आंनिया आं खिन्थु रावखौबो केयार खालामा सिदा बाथ्रा